Hello guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel गासिबो बरायनो थाखाय आरो लोगोसे गासैनिसिमबो happy बैसागो। दिनै गामियाव फार्स्ट बैसागो मोसागोन। दिनै फार्स्ट डे जागोन आरो गामियाव बैसागो मोसानाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं गासिखौबो देखायलांगोन। जों दायो रेडि जाथ'वाखै दसेनाव रेडि जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। ओइ सासेया दै रोगागासिनो आरो। ओइ बैसागोआ बोरै? दाखालिनिफ्राय गिदिंबाय थादों नोंसोरथ'? दाखालिनिफ्राय गिदिंबाय थादों। दिनैदो सानथाम जासिगोन आरोना गिदिंनाया। हरल'सो बेरायनाय जादों। दिनै सानाव बेरायगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोसानायखौ जोंनि गामिनिखौ माबायदि मोसायो गासिखौबो देखायलांगोन। भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासिम। ओरैनो फैदों आरो आं आमाइलानाव। नोंसोरनि गामियाव बोरै मोसाखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। नैथिं दै रोगादों। दुगैनो दै जमा खालामगासिनो। खैथायाव ओंखारगोन? खैथायाव ओंखारगोन? होद 10थायाव ओंखारा 1थासोआवसो ओंखारगोन दिनै। 10थासोआव सान्दुं बारा गोसा जायो। दै फ्रि मोनदोंना सरगासिनो नै। ड्रन शुट मोसानायफोरखौ लानांगोन नालाय दाहाय। हाय गाइस। हेलो हेलो हेलो। नै ड्रन शुटआ जोङो दायो ट्राइ नायग्रोदो आरोना। मबाइल खोनायाखै मा सिथाबदो। बैसागो मोसानो थांनायनि सिगां खैजोमा सान नागिरदो। खैजोमा सान नागिरदो। नै खैजोमा बिदै। फैसा राननाय। जानानै मोसानो थांसै दायो। दाढ़ि सिनना फैदो एकदमबारे हिर' जानो नामायदो बिथाङा। ओइ मा बानायदो? नै माबा मोनसे बनायबावदो र' ड्रन बनायबावदो ड्रन। भिडिअ खालामग्राफोरा नै। नै सासेया दाढ़ि सिनगासिनो। ओइ अलंबार दे लांदो। गाइस नै खैजोमा एवगासिनो दायो जानोसै बेनिफ्राय दुगैनोसै आरो बिथिं आरो मोनसे बानायबावदो गासै मोनथाम जाबाय सेल्फि स्टेन्डआ। आदैया बिथिं बानायगासिनो नै सेल्फि स्टेन्ड। फाइनालि मोननै कमप्लिट जाबाय आरो मोनसे बानायबावदो नै। नै गाइस आङो दायो रेडि जाबाय बैसागो मोसानो थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय। दिनै माबा इन्ट्रेस्ट जागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। आं ओरैजाय थांसै दुब्लिथिं बारस'लांसै। ओइ लोगो सासे दङ बेखौ लाना थांफानोसै। बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो ड्रेसफोरखौ। आं दायो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय। रेडि जागासिनो बैसागो मोसानो थांनो थाखाय। बिराद एक्साइटेड ना बैसागो मोसानो? पुरा फुल जोस। नै सासेया जानजि खागासिनो। जानजिया खाफ्रा दे लोगोफोर बोथोरा सफैलायबायनो। दासो बैसागो सिख्ला बायदि नुदों। सिख्लाथ' नुद्राया हौवासा। नै थांगासिनो मोसानो हिर'आ। जों थांबाय थानोसै मोसानो। रायजोफोरा दोहैनो मोसानो थांबाय जोंहासो लेट जादों खैजोमा होननानै। इउटिउबारा जाहा आइथिं दुगैयालासिनो दंखलसो खावबाय थादों। गाधा अलसिया गाधा। थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ हिर'आ। नुदों हिर'फोरा माबायदि ड्रेस गानदों। खाट्रा हिर' जासिगोन बिसोरो दिनै। इमान सान्दुं गोसायाव माबायदि मोसागोन दे गरमाव।
मोसाग्राफ्रा नै बिथिं फैगासिनो wah thôi istilahnya mau sanci tadi mancing mainnya se mancing mai masak saya kenapa kasih mancing deh bे न' मोनसेयाव मोसानाय फैया दायो बेलेगाव मोसाहैनोसै नै फैगासिनो हिर'फोरा बे न'आव मोसाहैगोन दायो नै हिर'आ ससमा गानना लादो ससमा गोसोम गानना लादो न'खौ नै केमेरामेना नोंथ' मोसायाखैलै मोसानांगोन नों दायो मोसानांगोन आं फेनानै मोसाबाय आरो गुबुन मोनसे न'खरा फैलायबाय नै मोसानो दिनै खैदासिम मोसागोन बुंनो हाया फुरा मोसा मेंजोब्बाय गाइस दाबो जोबाखै दासिम आरो माबाल' थांदो 5 गरल' थांदो मोसानाय आरो दंबावोसो 80 गरसो दंबावदां दिनै जोबखाया ओरैनो जोंनि गामियाव मोसानाया सानथाम लाखायो नोंथांमोना भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ दिनै बिराद इन्टारेस्ट नांदों ना बैसागो मोसानो इथिंबो नै फुरा इन्टारेस्ट खालामगासिनो आरो जों मोनसे बुस्थु लायनो थांगासिनो नोंथांमोना नुगोन बेजों भिडिअ खालामनायखौबो नोंथांमोना नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय
रंजागासिनो इन्टारेस्ट लागासिनो ओइ बे न'आव थांगोन दायो मोसानो ओरैनिफ्राय मोसाना फैबाय ओमफ्राय जोङो थांसै ड्रन शुट खालामनो नागिरदों नै ड्रन शुटनि थाखाय भिडिअ माबा मबाइलखौ लगायगासिनो केमेरा लगायगासिनो केमेरा सेटआप खालामगासिनो नै masa-masa mengjubay dose थागासिनो इयाव पुरा मेंजोबबाय ना मोसा-मोसा खुलुमबाय बैसागो बोथोरनि बयबो बर' हारिखौ आरो गासिबो आसामबासि रायजोफोरखौ खुलुमनाय बावहरबाय बैसागो बोथोराव जोंहा दिनै गाजा गोमजा रंजा खुसियैनो बिराद आलो गोजोनै थांगोन दिनैनिफ्राय जागायजेनदों मोसानाया मैया 1 थारिखमोन गासिबो रायजो राजाफ्रानो मोननि राव आरज गाबदों जाहाथे बयबो हारियानो जा बर' हारिया जा बयबो आसामावनो अनलायनानै गासिबो मोजाङैनो थानो हाथों बैनि थाखाय बैसागो बोथोरखौ जों दिनै रंजा बाजा फालिबोदों आरो फालिबाय थागोन फैनाय समावबो गासिबो बर' रायजोनि थाखाय खुलुमबाय थाबाय बैसागो बोथोराव गासिबो रंजा आला गोजोनथा नांलाय खमलाय दाखालाम बेनो थेंक इउ ओरैजाय मोसागासिनो नोंथांमोना देखायलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंथ' पुरा मेंजोबबाय मोसा होमबाबो दायो बेसेसो मोसानाय थागोन नोंथांमोना देखायलांगोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं मोजां नुखादों पुरा जों मोसागासिनो मोसा पुरा मेंजोबबाय दिनै भिडिअखौ एसेबां दोननोसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' बाय बाय पुरा उन्दुना थाजोब्बाय मेंजोबबाय मोसा बार लागासिनो दे होमबा बाय बाय